उन्दुदो दे फिसौ नों बावनो उन्दुथ' दे आं खामानि मावहैनि दे उन्दुथ' दे बावनो दलर उन्दुथ' दे आबौ दे आं खामानि मावस्रांहैनो मीरा थुदो थांफिननोसै आं नोंखौ लांनो फैबाय फोरमाय नों फैफिनबाय औ आं नों आरो नैबे जोंनि फिसाखौ लांफिननो थाखाय आं फैफिनबाय नों आंजों थांफानो हासिगोन फै मीरा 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 मीरा
अलंबार, आं फंसे खोथासो बुंनो सानदोंमोन। मा खोथा आब'? दे बुं दे। जों हिनजावनि फिसाया गुबुननि फिसा बायदि आं जुदि गाबोन समफोर नोंखौ बे न'निफ्राय गारनानै थाङोब्ला नों हारसिङै सोरजों थागोन? नों बे बाथ्राखौ लानानै एसेबां जिंगासि नाङा आब'। आं हारसिं थागोन। ज' थानायावनो नों इसिबां मानि सानोब्ला आरो नों हारसिङै थानांगौब्ला आरो नों माबायदि सानबावगोन? नों जिंगासि नाङालै आब'। आं हारसिं थागोन आरो आं खुसियैनो थागोन। नोंनि दानि थासारिखौ नायोब्ला नों हारसिङै खुसि थानो हागोन आं बेखौ माब्लाबाबो साना। नोंनि गोसोखौ नोङो हारसिङै सामलायनो हानाय नङा। आब', जाम्बि जादों नामा नों? आं नोंनि गुमैखौ नायनो हांखुर जादों आब'। नों गाबोन समफोरनो लेंहर। अलंबार, नोंनि बे मोखांनि नंखाय मिनिस्लुनायखौ आंबो हमनो हाखादों। आब', आं थांनोसै। दे थांदो आरो मोजाङै थाहै। जागोन दे आब'। ओमफ्राय बे खबरा बोरै जाखो? मा खबर? बे गुबुननि बाथ्रा बुंदां आब'। नोंखौ माला लांफैगोन होनदों? बेफोरखौ बारहो। बेफोरखौ रायखांनो नांला नोङो। मानो आब'? ना माबाफोर जादों नामा? बेफोरखौ दा सोंबाय दासासै नोङो। थांदो थां। नोंहा दा लेट जागोन। गारिया मोननाय नङा। जागोन दे आब'। मोजाङैनो था। हेलौ मानो रायलाया? मानो सिरि? नों मानो जेबो बुङा? फंसेथ' बाथ्रा बुं। आं मिथिगौ थारैनो जों सानैनि जुलिनि रादाया फैमाल जासिगोन। नाथाय नों बेफोरबायदि खोथा होफ्लानानै आंखौ बेफोरबायदि थगायनो नाङामोन। आंथ' नोंखौ दासिमबो नेनानै दंमोन ना। दा आङो आंनि न'खराव मा होननानै खोन्थागोन? नों आंखौ फोथाय खेबस' खालामबाय। बेनि थाखाय आंबो नोंखौ ओरैनो हगारनाय नङा। नों आंनि मान सन्मान गन्थं मोखां गासिबो हाजोब्बाय। आंबो नोंखौ ओरैनो हगारा। नायगोन आंबो नोंखौ।
नोंनि गोसोआ दासिमबो सोलायाखै नामा? नों मा सानमारखो? मा नों आंखौ बिदिनो थगायनानै दोनबाय थानोसै? आं जा बुंनांगौ सिगाङावनो बुंखाजोब्बाय। अन्नानै आंखौ डिस्टार्ब दा खालामसै। आं बुजिबाय नोंनि बे सोलो आरो बुद्धिखौ। नों सोरबा गोदान मोनबाय, आंनिफ्राय माहाजोनसिन मोनबाय। मा नांगौ नोंनो? धोन सम्पति नांगौ? मा आंनाव धोन सम्पति गैयामोन नामा? बेफोरबायदि बुंनानै आंनि गोसोआव दुखु होनो दासान। आं बुंबायना आंखौ डिस्टार्ब दा खालामसै होननानै। जों सानैनि रादाय खानायखौ सिमां बायदि साननानै लाफिनजोब। मा नों बेफोरबायदि बुंनानै जों सानैनि रादायखौ ओरैनो दैफोरबायदि बोहैगारलांगारनोसै? बेनि खिथेरखौ आं सिगाङावनो बुंखादोंमोन आरो दाबो बुंबावगोन। नोंनि नखरखौ आं सानसेब्लाबो दंस' खालामगोन। आं नागारथारा। आं नागारथारा। बे फाग्ला बे मा खालामथारदों बेलाय? ओइ, बे लेथ्राखौ मानो दांदों नोंलाय? बिदिब्ला बे ओंखाम उखैदों खोमा। ओइ, रथ' दे आं मेथाइ लायनि। नै बानायसै फैसाया। बेखौ जादो। ला। मीरा। आं नागारथारा। गसाई, जोंनि बे नखरा माबायदि बरादजों नारसोमजाखो? आब' नोंहा मा जादों? नों मानो हारसिं थानानै बेफोरबायदि सानहाबनानै गाबदों आब'? आब'
नोंहा मा जामारदों? नों मानो एफा गाबबाय थाखो? आब' नों बेफोरबायदि दुखुजों गाबबाय थायोब्ला जोंनि न'खरा बोरै सान्थियाव फैगोन? बोरै खुसियाव फैगोन? समजों गोरोबफानो हायाखिसै आं अलंबार। जोंनि बे न'खरा इयुनाव मा जालांबावगोन आं जेबोखौनो हमनो हाला। आब' नों मानो बेफोरबायदि बुंदों? आं नोंनि बेफोरबायदि दुखुखौ आं नायनानै थाबाय थानो हायाना आब'। आंनि बे जिउआव खालि दुखुल' दंसै आरो बेनि अनगा गुबुन जेबो गैला अलंबार। दुखुआ बयनावबो दं आब', नाथाय नों बे दुखुखौ हमथानांगोन, सामलायनांगोन। गावनाव दुखु दं होननानै नों गोसोखौ इसेबां लोरबां खालामबा जानाय नङा आब'। नों गोसोखौ हमथानांगोन। दा गाबसै आब', दा गाबसै। थांदो, बेगा लादो। जागोन दे बिमा। इस, मानिबा गथ'खौनो मोनाखै बिमा होनलाबायदों। माथो जाखो? गथ'खौलाय उनावबो मोनखागोन ना। थेवबो गथ' मोनैनि सिगांनो बेफोरबायदि बिमा बिफा होनलायनो लाजियोहां। थोद जाम्बि, माखौ लाजिनांगौ? मालाय मेरला सेंग्रा सिख्ला हाबा जायैफ्रानो बिमा बिफा लेंलायो, आरो जोंहालाय हाबा जाखांबावनायसो। थेवबोहाय आं हाथारनाय नङा बेफोरबायदि गाबज्रिनो। देनां गथ' मोनबाबो गाबज्रिनो लाजिबावगोनसो खोमा आं। थोद जाम्बि, नोंहालाय बे लाजिनायानोसै। लाजियाबा माथो? थै, हगार सोरबा नुगोन। थोद जाम्बि, आंहा थांनायनिसो दा, थाथ'दो। औ दे। फाग्ला गोनाङा। फाग्लाबोथ', आंहालाय माबासो जादों सानदों? आंहासो गिनाया जानलांलामोन। फाग्ला फाग्लिफ्रा बिब' फंबायफोरबायदि एदावलायबाय थायो। जाम्बा जाम्बा, हामगौ बिबाजैखौ बिदि खालामनो। फाग्लाया गाहाबो नुस्लाबनो मोनै बागदाव होफैबाय नालाय। आंहासो गिनाया दोरफो दोरफोसो मोनलायदों, माबा जाबाय खोमा साननानै। है आदा, खेलायदोंसोलै बियो, ओरैनोसोलै आदा, बिबाजैजों खेलायदों एसे। ओइ बाजै, ओंखाम उखैबायलै, ओंखाम खुरैदो। जोंनि बे न'खरा इसोरनि अननायाव बेबायदिनो मिनि खुसि सोलिलांबाय थानो हाथों।
गथ' नों मानो गाबबाय थायो दा गाबसैना नोङो आं नोंनि गाबनायखौ सहायनो हाला मानो एसेबां गाबबाय थायो है गथ' दा गाबसै होनदों नोंखौ आं दा गालांगोनसो दा गाबसै होनदों दा गाबसै होनदों दा गाबसै होनदों है गथ' नों मानो एसेबां गाबदों दा गाबसैलै Hei, aku tuh kapan kenal lagi udah? Hei, sih kenapa aku dah? Hah? Yang udah mati? Aye, tahu apa tahu? Aye, soalnya kan nggak lagi begitu boleh gitu sih. Aye, biasa. Soalnya bici kan nggak lang begitu dah. Ibu tuh mulai. Tahu apa tahu nih? Hot lah tanggal lah. Aw, babu, aw. No moनसे babu, no moनसे जोंहाना, no moनसे babu, no moनसे, जा no moनसे ना babu. No मोनबाय. आब', बोरै खारबोलाय? आयौ सोर गथ' मोनबोला बायखो? बहानि? सोर आलासि फैला बायखो जोंनावलाय? नै आब', बिराद गिदिर आलासि लाबोफादों आङो. आयौ सोर जाखो बहानि? गथ'आबो मोजांथारलाय. बिमाफ्रालाय बोरैथो? गैया आब', बियो हारसिंसो फैफादों आंजों. हारसिंसो फैफादों? औ आब', बे गथ'खौ आं हाग्रा बारिनिफ्रायसो मोनबोदों. जानो हागौ बिनि बिमाया बेखौ माबा जाहोननि थाखाय हारसिङै गारना गालांदों. हारसिं गालांनो? अबे हाग्रा बारिनिफ्राय मोनबा नोंलाय? बेबा गथ'आबा मा जातनि? माबाफोरसो जादों खोमा? जिखुनु जाया आब', आं बेखौ हारसिं आलाय-सिलाय नुनायखाय लाबोबाय. बेखौ दायथ' लायनांगौआ नों आरो आंनि सायाव. नाथाय बे गथ'नि जेबो गुमुर मिथियालासे बे गथ'खौ जों जोथोन लायोब्ला जोंहा जेबो गोरोन्थि जानाय नङाथ'? नों जेबो जिंगा दासि आब', बे गथ'जों जों अरायसम थागोन. आयै अन्थाव बाथाव लोक्षि,
허랑 밟네. 소나 부탁.